Kicing ada. Ayo arnai sana. Deh, jauh sengaja tangguh dulu. Oh deh. Mana sana aku ya sebagian di mana lah padang sana. Jengni tapanai, jengni kubsetia, promotor ni interest tahu nama ni interest tahu Kian ni interest tahu Sangkar bikang ni interest tahu jengni si kubseti, be kubsetia borolen ni sakit kubset. Ang borolenku jeng nabenanggan, udang borolenku jeng tatai henanggan, ar kartai henanggan. Jeng बर' हारिनि गेजेराव दावगानाय आरो जांख्रिथायखौ लाबोनांगोन गुरस्लायनाय सोलायनायखौ जोंनो लाबोनांगोन नाजानांगोन आरो हास्थायनांगोन बेनि थाखाय हाथरखिया जिबायदि सैथो आरो गोजोननायखौ फोरमायदों बेबायदिनो जोंबो दिनै सैथोनि लामाजों खारनांगोन गोजोननायनि लामाजों खारनांगोन दावबायलांनांगोन आरो दिनै जोंनो जानांगोन बर' हारिनि बर'लेण्डनि जोंथि अर दिनै बे फिरफिलाखौ गोरा गोख्रों गोजौसिनाव हमथाबनानै जोंनि गोबां मुंख्लंफोरानो जिउ बावलांबाय बेनिखाय दिनै खावलायो जोंबो बे फिरफिलाखौ बिर होनानैल' थाब्लानो जानाय नङा मान होब्लानो जानाय नङा जों गासैबो गोरा हमथाबनानै बयनिख्रुइबो गोजौ खालामनानै जों बावसोमनो नांगोन गेदेमा रायजो राजाफोर दिनै 3 अक्ट'बर बे अक्ट'बरावनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ बर' हारिनि जि दोम जानानै थानाय जारिमिन बेखौ खारथाय होनो जोनोम मोनदोंमोन आरो जोनोम मोननायनिफ्राय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ दिनैसिम थाथ'वाखै दिनैसिम नायफिनाखै नोंथांमोननि हेफाजाब बर'लेण्ड आर्मिफोरनि मेंनो रोङै नाजानाय हास्थायनाय गोलोम